लोगोफोर बयनिसिमबो आंनि गोजोननाय जासिहरबावनाय थाबाय लोगोफोर दिनैहाय मुरि जानो नागिरदों आरोना मुरि गोरान बेखौ नोंथांमोननो भिडिअ लाबोबावलायबाय नायफालांनो हागोन आंजों लोगोसे मोखांसो फांथेबाय दाखौथ' वासिमि मुरि जारो मुरिया नी गैला गैला नै माइ दोनग्राबो जोंना नै माबा होलां होथांसो नै उफाय गैया बिदियावनो दोननांगौ गोनां जाबाय गोरिब अबस्था बिदिखौनो दोननांगौ नै बाख्रिया जोंना जारो दाना होदो जारो मुरिया वासिमि बे न'आव माला थिं खोबनो हाबावनांगौ जाखो नै थिङानो खोबनो हायाखै दाबो फैसा गैयिनिनो दे लगायद' माथो गैला जाजोब्बाय नामा गस्ला बोखोरलायथारबाय माथो मुरि गोरान जानाया आसोला जोङो जाथारोलै बियो नोगोद जायोआनोलाय मानसिया आधा केजि जाबाय आधा केजि जाबाय बियो ओंखाम मोनजायाखैमोन मोनायाव मा बेलाय आधा केजि जाबाय हिनजावा ओंखाम संना होआखै मा ओंखाम दङ जायाखै आरो ओइथ' मोनबोआ वासिमि मुरिया नै बिरफानायसो माइया रानबायगोनलै बेलहायफैदो रनजित माइयाबो माइ लामदों आरोना नै माइ बेरना होनांसिगोनलै एसे राननायनि रनजित माइ माबे जादु रनजित लगाय जादु लगायसै ना बेला मैनागुरि लगाय हा मा थाङो फै बेयाव थाङि फै बिदि मा खामानि ना लाबोदों हाब बैग्रि गोराना माथो बैग्रि जानांसिगोनलै बैग्रि अबे गोथां होद गोथाङावखौ जाया गोरानावखौसो जानांगौ लामोद ओइ खिल्ले खिल्ले वासिमि नों लांफैसै नों लांफै न लिंबो खिल्लियाखौबो लिंबो खिल्लियाखौबो
Hussein, Hussein dua. Để làm hết đó. Clear. Muri जाखांबाय आरो ना muri जाखांनानै जिरायबाय आरो लोगोफोरनि muri जाग्राफ्रा जोंना huydo थां दाउआ Nó thật thế làm sao bữa làm itu kira-kira làm itu kira-kira nè này lê nó làm cho nó nắng à बैग्रि फिथाइ बैग्रि गोरान गोदै बार मोनो माथो लोगोफोर बैग्रि जानायालाय जानो इन्टारेस्टथार बैग्रिया जानोहाय गोथाव गोदै बार मोनलायदों बाथोन देनानै जानांसिगोन बाथोनाव लगायनानै संख्रि बानलु सामब्राम गुफुर देनोसै सोमब्र' जानोसै गोदैयानो जा